5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मुख्य मन्त्रि महिला उद्यमिता अभियान, जायखौ बुङो गिबि मन्त्रि आइजो फालांगियारि मावथांखि। बे स्किमनि फर्मखौ नोंथाङा बोरै फिलआप बानायनो आङो दिनैनि नैबे भिडिअ'आव नोंथांमोननो देखायगोन। नोंथाङा बे फर्मखौ मा फिलआप खालामनांगोन आरो बेनि थाखाय नोंथाङा माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया जोङो गासैबो डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। नोंथाङा बे मुख्य मन्त्रि महिला उद्यमिता अभियानाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय 10,000 नोंथाङा 50,000 नोंथाङा बेखिनि रांखौ मोननो हागोन। नोंथाङा गावबागावनि जिल्ला वाइसआव बे फर्मखौ मोनबाय जानो हागौ। दिनै बाक्सा, क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टनिया दिनै फर्मखौ रानदों। दानिया नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनो थाखाय नोंथाङा फर्मखौ बेखेवनांगोन। गिबियावनो नोंथाङा बे फर्मखौ हारसिङै फिलआप बानायनो नाङा, आङो रोखायै बुंनो हाखाबाय। बेखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि पिअ'फोरा बेखौ फिलआप बानायगोन फर्मखौ। आरो नोंथाङा बे फर्मखौ जुदि रिजेक्ट बानायो, नस्थ' बानायो, अब्ला नोंथाङा बे फर्मखौ आरो फिन मोनफिननाय नङा। नोंथाङा बे फर्मखौ जास्ट नोंथाङा नायबानो जाबाय। नोंथाङा बे फर्मखौ माबायदि फिलआप बानायनांगोन, नोंथाङा बेखौ हारसिङै जुदि नोंथाङा रोंगोबाबो बे फर्मखौ नोंथाङा फिलआप बानायनो नाङा, आं बेखौ रोखायै बुंनो हाखाबाय। गिबियावनो नैबेयाव दङ फारि नम्बराव नोंथांनि सेल्फ हेल्पनि बेयाव लिरनानै हरखागोन। आरो नैबेयाव नोंथांनि 1 नाम्बाराव लिरनानै होदों बर' रावैनो सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमानि मुं। नोंथाङा नैबेयाव नोंनि मुंखौ लिरनांगोन। आरो नैबेयाव 2 नाम्बाराव दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि मुं। नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपआव जि नाम दं नोंथाङा नैबे बक्सआव लिरनांगोन। आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि नैबे MIS क'डखौ नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपआव गावबागाव MIS क'ड दं, नोंथाङा बे क'डखौ नायनानै नैबे बक्सआव बहायनांगोन। आरो नोंथांनि मबाइल नाम्बार, जानबुं नाम्बारखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनांगोन, 10 डिजिट मबाइल नाम्बारखौ। दानिया नोंथाङा नैबे 5 नाम्बाराव नोंथांनि कास्ट SC ST जेनेरेल, नोंथाङा मा कास्टआव गोलैयो। जोंनिया बर'फोरनिया नैबे STआव जोङो क्लिक खालामनांगोन। नोंथाङा नैबे 6 नाम्बाराव नैबेयाव लिरनानै होदों आर'जलाइ गथायगिरिया मरान मटक हारिनि। नोंथाङा बेयाव नंगौबा नैबे एसआव क्लिक खालामनांगोन आरो नङाबा नैबेयाव न'आव क्लिक खालामनांगोन, नोंथाङा जुदि मरान मटक हारिनिबा। आरो नैबे 7 नाम्बाराव लिरनानै होदों आर'जलाइ गथायगिरिया साहा बागाननि हारिनि। नोंथाङा जुदि साहा बागाननि हारिनिबा नंगौबाथाय नैबे एसआव होबानो जाबाय, नङाबाथाय बेयाव न'आव होनांगोन। दानिया नोंथांनि बेयाव सेभिं बेंक एकाउन्ट नाम्बार, नोंथांनि बेंकनि एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा बेयाव मोजाङै लिरनानै होनांगोन। बेखौ भुल खालामनो नाङा, नोंथाङा बेयाव मोजाङै लिरनानै होनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि बेंकनि नेम, नोंथांनि बेंकनि मुंखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। नैबे बक्सआव नोंथांनि ब्रान्चनि मुं, बेंकनि ब्रान्चनि मुंखौ नैबेयाव लिरनांगोन। आरो नैबेयाव IFC क'ड, नोंथांनि बेंक एकाउन्टआव IFC क'डआ थागोन, नोंथाङा बेखौ नैबेयाव लिरनानै होनांगोन। आरो नोंथांनि भिलेज बा गामिनि मुंखौ नोंथाङा नैबेयाव लिरनानै होनांगोन। दानिया बे फर्मनि मोनसे पेराग्राफा जोब्बाय। नोंथाङा जास्ट बेखौ नायबानो जाबाय। नोंथाङा बेखौ रोंबाबो नोंथाङा बेखौ फिलआप बानायनाङा, सेल्फ हेल्प ग्रुपनि पिअ'फोरा बेखौ फिलआप बानायनानै होगोन। जों दानिया नेक्स्ट पेराग्राफखौ बोरै फर्मखौ फिलआप बानायो जोङो बेखौ नायदिनि। दानिया जोङो नेक्स्ट पेराग्राफआव फैबाय। जोङो बे पेराग्राफखौ नायदिनि। बानायनांगोन गामि पन्सायत VCDC VDC MSC बियाबनि मुं, नोंथांनि एसेम्बलि कनस्टिटिउसननि नामखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि ब्लकनि नामखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। नोंथांनि डिस्ट्रिक्टनि नामखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि नैबेयाव आयेन आफादनि बियाबनि मुंखौ नोंथाङा नैबे बक्सआव लिरनांगोन। नैबेयाव लिरनानै होदों बावैसो डिलिमिटेसन आयगनि फारागथि बायदियै नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि भट गोनां भटार सिनायथि बिलाइनि नम्बरखौ नोंथाङा भटार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नैबेयाव लिरनानै होदों ग नाम्बाराव नोंथांनि भट होग्रा मिरुनि मुंखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। नोंथाङा बबे जायगायाव भटखौ होयो बेनि मिरुनि नामखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो भट होग्रा मिरुनि नम्बर, नोंथांनि पलिं स्टेसननि नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव 10 नाम्बाराव सोंदों खुदियाफोरनि बिसान जुदि दङब्ला, नोंथांनियाव जुदि गथ' दङब्ला नोंथाङा बेयाव खैजोन गथ' दं, नोंथाङा बेयाव गथ'नि नाम्बार खैजोन गथ' दं बेयाव लिरनांगोन। दानिया जोङो नैबे 18 नाम्बारनिखौ नायनोसै। 18 नाम्बाराव लिरनानै होदों
फरायसालियाव थांनाय 3 आरो नैबेयाव 14 बोसोर बैसोनि हिन्जावसा खुदियानि बिसान जुदि दङब्ला नैबे 3 आरो 14 बोसोर स्कुलाव थांनाय फरायसा नोंथांनियाव खुदिया दंब्ला नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन नैबे बक्सआव लिरनांगोन बेखौ आरो नैबे 19 नाम्बाराव लिरनानै होदों फरायसालियाव हिन्जावसा खुदियाखौ मुं थिसननाय जादों जायाखै जुदि जादोंब्ला बेयाव दङ होनांगोन आरो गैयाब्ला बेयाव न' होनांगोन। दानिया नैबेयाव 20 नाम्बाराव लिरनानै होदों अमृत ब्रिज आन्दलन हाबाफारि समाव गायनाय दंफां फुलिया थांनानै देरदों एबा देराखै नोंथांनि अमृत ब्रिज आन्दलन हाबाफारियाव नोंथाङा दंफां फुलि गायदोंमोन बे दंफां फुलिया नोंथांनिया देरदोंना देराखै बेयाव सोंदों देरदोंबा बेयाव दङ होनबा नैबेयाव दङ क्लिक खालामबानो जाबाय आरो देराखैबा नैबे गैयायाव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया बे जोब्बाय। दानिया जों नैबे क नाम्बाराव नायगोन जुदि थांनानै गैयाब्ला बेनि जायगायाव आरज बिलाइ सुफुंनाय समाव फांसे बिफां फुलि गायनांगोन। नोंथाङा जुदि बे दंफाङा थांनानै गैया नोंथाङा आरो फिन नैबे नोंथांनि फर्मखौ जेब्ला नोंथाङा जमा होगोन बे समाव नोंथाङा दंफांखौ गायनांगोन बेयाव नंगौ एस बाय एस होदो आरो नङाबा बेयाव न' होदो। दानिया नैबे 21आव 2021 मायथाइनि सिगां लानाय माइक्र' फाइनेन्सआव रां दाहार लानायनि अनगायै सेल्फ हेल्प ग्रुप VOCLF बेंक एबा जायखिजाया रांखान्थियारि फसंथाननिफ्राय लानाय सुख'नो हायै रां दाहार जुदि नोंथाङा बेंकफोराव बबाफोर लन लानानै जुदि सुख'नो हायाखै अब्ला नोंथाङा येस बा येस होदो आरो गैयाब्ला नोंथाङा बेयाव न'आव होदो बेबायदि बेखौ फिलआप खालामबानो जाबाय। दानिया जोङो बे पेजखौ बोखोनानै नायबावगोन नैबे 22 नाम्बाराव रां थुबिलनि जोहै मावनो लानाय रांखान्थियारि मावफारि नोंथाङा बे गभर्नमेन्टआ नोंथांनो 10,000 होगोन नोंथाङा बे 10,000 रांजों मा खामानि मावगोन नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन बेखौ नैबे खोन्दोआव सायख'खानाय दं गोबां स्किमनि बागै मख'खानाय दं बे फर्मावनो नोंथाङा बे फर्माव खोन्दोआव नायनानै नोंथाङा नैबेयाव नोंथाङा मा खामानि मावगोन बे 10,000 रांजों नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। दानिया बे जोब्बाय। दानिया नोंथाङा नैबेयाव डिक्लेरेसन फोसावथाय नोंथाङा बेयाव आं मुस्रिमा नोंथांनि नामखौ नैबेयाव लिरनांगोन फिसाय एबा बिफा नोंथांनि फिसायनि नाम बा नोंथांनि बिफानि नामखौ नैबेयाव लिरनांगोन नोंथाङा बेबायदि लिरनांगोन बेयाव डिक्लेरेसन फर्माव आरो नैबेयाव नोंथाङा बेखौ फरायनानै जागोन नोंथाङा बेखौ फरायनानै नायबानो जाबाय आरो नोंथांनि खालार डेट नोंथाङा बे फर्मखौ माला साबमिट होगोन बेयाव डेटखौ लिरनांगोन आरो नोंथांनि जायगा आरो नोंथांनि बेयाव सिगनेसार नोंथांनि आखाइनि साइनखौ नोंथाङा बेयाव होनांगोन। दानिया बे फर्मा जोब्बाय जोङो दा गुबुन मोनसे पेराग्राफआव जोङो नायदिनि। दानिया जोङो गुबुन मोनसे फर्माव जोङो फैबावबाय बे फर्मखौबो नोंथाङा बेबायदिनो फिलआप बानायनांगोन बेयाव थिरांथा बिलाइ बेयाव डिक्लेरेसन बेबो आं मुस्रिमा बेयाव नोंथांनि नामखौ होबावनांगोन नोंथांनि फिसाय एबा बिफानि नामखौ नोंथाङा बेयाव होबावनांगोन आरो बैसो नोंथांनि बैसो आरो नोंथांनि नैबेयाव MIS कड नोंथांनि MIS क'डखौ नोंथाङा नैबेयाव होनांगोन आरो नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम नोंथाङा होनांगोन नैबेयाव आरो नोंथाङा नैबेयाव फरायनानै नायनांगोन नैबेखौ फरायनानै नायनानै नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनांगोन जुदि नोंथाङा नैबेयाव गोबां लिरनानै होदों जुदि नोंथाङा बेजों मेच जायोबा गोरोबोबा नोंथाङा नैबेयाव सिगनेसार होनांगोन। नोंथाङा आरो नैबेयावबो बेबायदिनो सेम नोंथाङा बेखौ फरायनानै नोंथाङा नायनांगोन नैबेयाव आं मुस्रिमा नोंथांनि नामखौ लिरनांगोन आरो फिसाय एबा बिफानि नामखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन नोंथांनि बैसो नोंथाङा बेबायदिनो नोंथाङा बेखौ फरायनानै नायनांगोन जुदि गोरोबोबाथाय नोंथाङा नैबेयाव नोंथांनि सिगनेसारखौ नोंथाङा बहायनानै होनांगोन नैबे बक्सआव। दानिया बेबायदिनो नोंथाङा बेखौ फिलआप बानायनांगोन। दानिया जोङो मोनसे गुबुन नेक्स्ट फर्मखौ जोङो नायबावनोसै। दानिया जोङो गुबुन मोनसे फर्माव फैबावबाय बे फर्माव नोंथाङा अमृत बिक्रन आन्दलनाव नोंथाङा जि दंफां गायनानै फट' साफायदोंमोन नोंथाङा बेयाव मोननै नोंथाङा फट' साफायनानै नैबेयाव मोनसे आरो नैबेयाव मोनसे नोंथाङा नैबेयाव बहायनानै होनांगोन सुथाबनानै होनांगोन नैबे फर्माव। दानिया बे जोब्बाय नोंथाङा बेयाव बेबायदि फट'खौ अमृत बिक्रन आन्दलनाव दंफां गायनाय जि फट' साफायदोंमोन नोंथाङा बेयाव फट'खौ नैबेयाव बहायना होबानो जाबाय। दानिया बे जोब्बाय आरो नैबे नाम्बाराव नोंथाङा बे रांजों मा मावगोन नोंथाङा नैबेयाव गोबां बेयाव खामानिनि बेयाव नामफोर होदों नैबेयाव बोरमा फिसिनाय अमा फिसिनाय
नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय। ओमफ्राय बेखौ आङो दहाय बुंनाय बे खथायाव बहायनानै होबानो जाबाय। नोंथाङा बे रांजों मा मावगोन बेबायदि सोंनायाव नोंथाङा बेयाव गोबां खामानिनि नाम दं, नोंथाङा बेखौ नायना लाबानो जाबाय। जोबनायाव नैबेयाव इलिजिबिलिटि क्राइटेरिया होदों। मा बेयाव इलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन बे रांखौ मोननो थाखाय नोंथाङा बेखौ गावबा गावनि फर्माव मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। आं गोबां भिडिअआवनो बिनि इलिजिबिलिटि क्राइटेरियानि बागै देखायखादों, नाथाय नैबे फर्माव रोखायै लिरनानै होदों। नोंथाङा बेखौ फरायना लाबानो जाबाय। नोंथाङा बे फर्मखौ हारसिङै फिलआप बानायनो नाङा। आङो फिन बुंफिनबाय, नोंथाङा बे फर्मखौ हारसिङै फिलआप बानायनो नाङा। बेखौ जेब्ला नोंथांनि फर्मखौ फिलआप बानायगोन बेखौ पिअ नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि गेदेर बिथांमोना बेखौ फिलआप बानायगोन। नोंथाङा बेखौ फिलआप बानायनो नाङा। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।